नैथि आसाम स्टेट प्रिमियार लीग (एसएपीएल) आ गसाइगावनि रायमना गेलेग्रा फोथारावबो गाबोननिफ्राय खुंफुंजागोन। गसाइगाव ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2023 मायथाइनि नैथि आसाम स्टेट प्रिमियार लीग जोलुर बादायलायनाया गासै मोन7 जायगायाव खुंफुंनायजों लोगोसे गाबोन एबा फैगौ 5 नबेम्बर रबिबार सानजौफुनि 2:15 निफ्राय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथारावबो खुंफुंजागोन। बे जोलुर बादायलायनाया रायमना फ्रेन्ड्स क्लाब गेलेग्रा फोथाराव बीएफसीनि हम ग्राउन्ड महरै 5 नबेम्बर रबिबारनिफ्राय जागायनानै 28 नबेम्बरसिम गासै मोन7 खेलाया खुंफुंजागोन। बेनिखायनो गसाइगाव ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे गेलेनायखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादनिफ्राय। लोगोसे नोंथांमोना बे जोलुर बादायनायखौ जेनेरेलाव 20 रां, गेलारियाव 50 रां आरो भिआइपिआव 80 रांनि टिकेट लानानै नायनो हानायनि सुबिदाखौ लानो हागोन। लोगोसे गाबोननि बादायलायनाया जिबिएफसि आरो चिरां दुवार इउनाइटेड एफसिनि गेजेराव गोख्रों बादायलायनाय जागोन होननानै फोरमायदों जिबिएफसिनि कच बिथाङा। जोंनि जिबिएफसिनि हम ग्राउन्ड हिसाबै जोंनि बे रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथारनि जानानै जों बानजाय आफादनि जानानै जों खावलायो बेखौनो गाबोननिफ्राय जोंनाव गिबि खेबनि खेला जागोन। बे गासै 7था जागोन। बे खेलाया 2:15 जागोन। आं बेखौ खावलायो रायजो राजाफोरा बयबो फैनानै लैहोर लैहोर सापर्ट होफैयो, मदद होफैयो, नायफैयो। बे खेलायानो जाहैबाय एसपीएल आसाम स्टेट प्रिमियार लीगनि खेला, आसाम फुटबलजों बानजायजानाय। बे खेलाया गाबोन गबिन्द एफसिजों जागोन। गबिन्द एफसि भार्सेस चिरां दुवार इउनाइटेडजों जागोन। माब्ला जागोन? जोंनाव गासै 7था गेम दङ। बेनो जाहैबाय 5 नबेम्बरनिफ्राय लानानै 28 नबेम्बरसिम 7था गेम दं टटेल गासै हम ग्राउन्डआव। आलासि महरैथ' गोबां हांख्रायनाय जादों दाबो सोर फैगोन बेखौ आं डिटेल्स खिन्थाथ'नो हाया। टिकेटनि बेसेना माबोरै खालामनाय जादों? टिकेटनि बेसेनखौ जों बारा लानाय जायाखै। ओरै सानजा फारसे जों मोनसे जेनेरेल मोनसे जायगा दोननाय जादों। बाहाय जों थोंजोंहाय 20 लागोन, ओमफ्राय गेलारियाव जों 50 लागोन, ओमफ्राय भिआइपिआव जों 80 थाखा, ओमफ्राय सिजनेल हिसाबै 450 थाखा लानाय जादों आरो। सोरबा आर्टिस्टफोर बाहागो लाफैयो? आर्टिस्टफोराथ' फैगोन गोबाङैनो। गाबोन सोर फैगोन? बेखौ जोङो बर'नि मुंदांखा सासे बिनानावखौ लिंहरदों। बेनो जाबाय गेमस्रि दैमारि आरो बेजों लोगोसे एंकर खालामग्राफोर मोजां बेफोरबो फैगोन। प्लास जोंनि लकेलनिफ्रायबो आदिबासि बर' गासै मोसाग्राफोरबो फैगोन आरो। बबेनिफ्राय हानजा फैनानै बे गेलेनायाव बाहागो लाफैगोन? बेनो जाहैबाय जोंनि हम ग्राउन्ड हिसाबै जिबिएफसि गेलेगोन आरो बेजों एगेन्स्टआव गेलेगोन जाहैबाय इउनाइटेड चिरां दुवार एफसि। फारियै गासै जोंनावहाय हमखौ लानानै 8था टिम दं। बेनो जाहैबाय जिबिएफसि हम टिम, ओमफ्राय इउनाइटेड चिरां दुवार, मरान टाउन क्लाब, जरहाट टाउन क्लाब, दिमा इउनाइटेड, मर्निं स्टार कार्बि आंलं, ओमफ्राय 11 स्टार, ओमफ्राय खोरोमदाव एफसि गासै 8था टिम।